Hello लोगोफोर वेलकाम माय बल्सिं ब्लग्स चेनेल बे भिडिअनि गेजेरजोंनो आरो नोंसोरखौ आंनि चेनेलाव खनसे स्ट्राइक बरायबावनो थाबाय थ' लोगोफोर नोंसोरथ' थाम्बनेइलाव टाइटेलाव नायनानै एसेबाबोथ' मिन्थिखाबाय दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन माबायदि जाया लोगोफोर थ' दिनैनि भिडिअआ बेनो आरोना लोगोफोर थ' बेनो आरो फेग्रा मुवाफोरखौ बाहायनायखौ बादा होनाय ओमफ्राय बेखौनो एसे एनै लामायावहाय गिदिंनानै एसे एनै गिदिंगोन आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो नोंसोरनो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लाना फैनाय जादों लोगोफोर भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दंबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर सोलाव फैदो आंनि लांगोनायाव सानदुं साखाफैसै माला गानो फैगोन नों आंनि लांगोनायाव फुंबिलि इ-रिक्शा गाखोनो क'पारेसनखौ जों मोनगोन आरो बाहागो लानाय साफ्रोमखौ बरायनानै दिनैनि जि हानजा सुरनाय फेग्रा मुवा बाहायनायनि हेंथायै हानजा सुरनाय बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायबाय महराव नोंनिनो गोरबो लैथोमाखौ नागिरनानै लासै लासै आंनि लांगोनायाव आंनि लांगोनायाव आंनि लांगोनायाव आंनि लांगोनायाव आंनि लांगोनायाव We want justice! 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 No justice, no rest! No rest! No rest! We want justice! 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 No justice, no rest! No rest! No rest! जौजुवानिफ्राय गोजानाव था! गोजानाव था! गोजानाव था! जौजुवानिफ्राय गोजानाव था! गोजानाव था! गोजानाव था! ड्राग जानायखौ बन्द खालाम! बन्द खालाम! बन्द खालाम! ड्राग जानायखौ बन्द खालाम! बन्द खालाम! बन्द खालाम! जोंनो नांगौ गोग्गो समाज! गोग्गो समाज! गोग्गो समाज! जोंनो नांगौ गोग्गो समाज! गोग्गो समाज! गोग्गो समाज! Yes, long live! Long live! Long live! बिजिरनाय! थार बिजिरनाय! थार बिजिरनाय! ड्राग जानायखौ बन्द खालाम! बन्द खालाम! बन्द खालाम! ड्राग जानायखौ बन्द खालाम! बन्द खालाम! बन्द खालाम! समाज बेरेखा खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था! गोजानाव था! गोजानाव था! समाज बेरेखा खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था! गोजानाव था! गोजानाव था! Yes, long live! Long live! Long live! Yes, long live! Long live! Long live! We want justice! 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 No justice, no rest! No rest! No! थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसिमल' ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर ओमफ्राय आंनाथ' चेनेला दासो गोदान नालाय लोगोफोरा शेयार खालामनानै होदो ओमफ्राय जाय आंनि चेनेलखौ दिनैसो नायसनदों बियो साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय लोगोफोर जौजुवानिफ्राय गोजानाव था! गोजानाव था! गोजानाव था!